खुलुमबाय बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननायखौ बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो गोजोनै थाबाय थागोनखौ। नै जोंहा दिनै फुंनि 9 बाजिनिफ्रायनो नैबे फर्मखौ फिलआप खालामै नै दा हरनि 8टा जालायलांबाय। थेवबो जोङो कमप्लिटलि फोजोबनो हायाखै। जोंनि ग्रुपआव गासै 12 जन मेम्बारफोर दङ। बेयावहाय जोंहा दिनैसो माबा गामब्रा सार्टिफिकेट नांगौ आरो डकुमेन्टसफोरखौबो जिरेस नांगौ होननानै मोनथिदों। जोबोद हाक्कार जाबाय जोंहा। बेखौबो बयल पेनजों लिरनांदो, गोसोम खोलोमजों लिरनो गोनां जादो। नायलां लोगोफोर, नायलांलाय मिस्टेक जादोंबा कमेन्टआव खिन्थाहर। नै बेबायदि फिलआप खालामदो जोंनिया। नैबे जाबाय बिजनेस प्लान। बिजनेस प्लेनाव जोंहा अमा आरो बोरमा बे मोननैखौ लानाय जादों नै। बेबायदि नै फट' गांनैया सिगनेसार। जोंहा दिनै बिराद खरसा जाबाय। 12 जननि गांनै गांनै फट' सुनो गोनां जादों। फट' सुनो थांनायाव गारि भारा, फट' सुनायनि गांसेयाव 30 थाखायै, सासेयाव गांनैख्रुयै 60 थाखा थांबाय सासेयावनो। ग्रुपनि माखासे फैसा बायबाय, मोनफिनगोन ना मोनफिना। नैबे आमाया, नैबे बिबारनि आमाया थारखौसो बुंदो ना नंखायखौसो बुंदो, समासो खोन्थासिगोन दे लोगोफोर। समासो खिन्थासिगोन। जोङो बिराद खस्थ' मोनदों लोगोफोर। बे फर्मखौ फिलआप खालामनायाव जोंहा न'खरनि खामानिखौनो दोनथ'नो गोनां जादों। आलाय सिलाय जादों जोंनिया। मोसौ दोस्लायनो मोनाखै, रावबो खामानिफोरखौ गोजोनै मावनो मोनाखै। होंगो दोंगो जादों ग्रुपनि मेम्बार्सफोरनि फर्मखौ फिलआप खालामनानै। हरनि 8टा जालायलांबाय, थेवबो जोङो थाबावबाय सिगनेसारफोर लानो मेम्बार्सफोरनि। मेम्बार्सफोराबो गावबा गाव न'खराव थाब थाब थांबाय मोनानायखाय। कमेन्टआव फोरमायहर लोगोफोर बेसेबां सैथो। मोनोब्लालाय मोजांसै। जोंनिया लिरनायाथ' फुरा जाजोबखादों। माने जेरैबायदि लिरनांगौ बेबायदिनो लिरदो। नै गासैजों 12 जन मेम्बार। फुंनि 9टानिफ्राय हरनि 8टासिम फट'खौ आथाजों सिथाबनानै ओमफ्राय बे फर्मफोरखौ जाबनानै दोनाखै आङो। गांफा गांफा रानना दोनदों, मानोबा आथा होदों नालाय आथाया मोजां रानाखै। बेनिखायनो आङो गांसे गांसे नै गुवार खालामनानै दोनदों। हरसो दे 8:30 जाबाय फुंनिफ्रायनो। आंनि भिउवार्सफोरा फर्मफोरखौ फिलआप खालामदों ना खालामाखै? नैबे आंनि फर्म, नैबे गांसे आंनि फर्म। नै जोंनि ग्रुपनि मुङानो जाबाय ददेरे सेल्फ हेल्प ग्रुप। भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना कमेन्टआव बे फैसाखौ थारैनो मोनमारगोन ना मोनमारा, मोनगोनबा मोनगोन होननानै फोरमायहरदो। मोनोब्लाथ' जोबोद मोजां।